गिबि गिबियावनो आङो दिनैनि नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि बाजाराव इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि बिआ जोंनि सानसे समनि एनडिबिनि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारनि जे गाबोन जे मोनसे सिबिआइनि केसखौ लानानै सुप्रिम कर्टआव मोनसे हियारिं जानो गोनां, बे हियारिं जानो गोनां रिजाल्टखौ मोजाङै मोजां पजिटिभ रिजाल्ट मोनगोन मिजिं आरो आसा थिनायनि गेजेरजों दिनै इउनाइटेड फराम एक्स एन डि बिआ मोनफ्रोमबो जिल्लायाव मिरुनि मेसेज हरजानाय बाजि, मिरुजों मेसेज हरजानाय बाजि दिनै प्रेयार एन्ड पिस केन्डेल लाइटिं मोनसे आर'ज गाबनाय मोनसे हाबाफारि लादों। गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जे दिनै जोंनि एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारिया थांनाय 2020-27 जानुवारियाव बिथाङाबो सासे पिस एकर्डनि सासे सुप्रिम सिगनेटरिमोन। नाथाय सिगनेटरिब्लाबो दिनै 4 बोसोरनि बारनोसै बिथाङा दिनै जेलावनो दिनै थाफिननो बायध'था जाबाय। आरो बेजों लोगोसे सेन्ट्रेल जेलाव दं जोंहा 54 जन लिडार आरो केडार्सफोर दङ आरो बांलादेशआव दं, नेपालाव दङ, भुटानाव दङ, गुबुन गुबुन स्टेटआव दङ। दा बैसोरखौ जों दिनै गोसोखांनानै लोगोसे गाबोननि रन्जन दैमारि सारनि सिबिआइनि मोनसे हियारिंआव मोजां मोनसे फिथाइ मोनगोननि बा गनांगौनि नोजोर बोनानै दिनै इउनाइटेड फरामा मोनसे आर'ज गाबनाय केन्डेल लाइटिं हाबाफारि लानाय जादों। दा बेखौनो दिनै जों बुंगोन इउनाइटेड फराम हिसाबै थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावहाय बिटिआर एकर्ड सिगनेटरिफ्रानो दिनैहाय बर्तमान दिनै सरकारखौ सलायदों। बे सरकार सलायसेयावबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा थासेयावबो दिनै मानगोनां रन्जन दैमारि सारा सासे सिगनेटरिब्लाबो दिनै उदां अख्राङाव लाबोनो हायाखिसै बा गबोनो हायाखिसै। बेखौ लानानै जोङो बारग' एनडिबि हिसाबै जोबोद दुखु मोननाय जादों। बेनिखायनो जोङो बारग' एनडिबिफ्रा सानसे समाव जोङो आलाय सिलायमोन, लेथेर फेथेरमोन। सोरबा रन्जन दैमारि, सोरबा धीरेन बर', सोरबा गबिन्द बसुमतारिमोन, सोरबा एसमोन। दिनै बेफोरबायदि आलादा आलादा थानाय आफादफोरखौ जोङो गावसा गावसि बारग' एनडिबिफोरखौ जों ज' खालामनानै जोंनि गेजेराव मोनसे इउनिटि बा अनलायनाय थासारिखौ लाबोनो थाखाय जों मोनसे थांनाय 2022 अक्ट'बराव मोनसे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिखौ जों दाफुंना लानो हाबाय। लोगोसे बे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिआ रेजिस्ट्रेसनबो जाबाय। दा बे इउनाइटेड फराम एक्स एनडिबिनि जोंनि दानानै लानायनि गेजेरजोंनो जोङो जोंनि माखासे दैदेनगिरि लिडार्सफोरखौ दैमारि सारखौ लानायनि गेजेरजों जोङो दिनै जेसेबां हायो एसेबां जोङो नारानाथा जोङो दिल्लीसिम 2 टाइम थांबाय। जों सावरायबाय मानो गवाखै एकर्ड जाखांनायनि उनावबो जों गोबांबार जों सावरायबाय। लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टारजोंबो जोङो थांनाय 2013 आगस्टआव जों सावरायबाय। दिनै रन्जन दैमारिखौ गनांगौनि थाखाय आरो माखासे जोंनि जेसेबांनाखि केसफोर दङ बेफोरखौ मोनसे फ्रि खालामनो होनो थाखाय जों दिनै सावरायदों। नाथाय दिनै जाय बुस्थुखौ जोङो मावनाङामोन, जों दिनै इउनाइटेड फराम एक्स एनडिबि दानांगौनि प्रयजनानो गैयामोन। दिनै जोंहा बिटिआर एकर्ड दानि दैदेनगिरि इउपिपिएल सरकारनि मानगोनां प्रमद बर' दैदेननाय, डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारि सारमोननि दैदेननाय बे इउपिपिएल सरकारनि गेजेरजोंनो जोङो मिजिं थिदोंमोन जे जोंनि रन्जन दैमारिजों लोगोसे गासैबो लिडार केडार्सफ्रा जाहाथे उदां अख्राङाव फैनो होनना जों मिजिं थिदोंमोन। नाथाय दिनै जों नुवाखिसै। दिनै बेखिनि नुयैनि थाखाय जों दुखुजों जों दिनै उपाय गैया, जों खौसे जानानै जेरै जों जि हायो भारत सरकार, आसाम सरकारजों आरो बिटिआर सरकारजों जों दिनै नाजाथाबनानैबो जों एब्रे सोमनानैबाबो दिनै जोङो आपिल खालामदों। आरो गासैबो एनडिबिनि समयसाफोरखौ दिनैहाय
4 बोसोरनि उनावबो दिनै 10% बा 5%बो दिनै क्ल'जआव लिरनाय दिनै दफाफोरखौ दिनै मावफुङाखै। बे मोनसे जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेनिखायनो जों बुंगोन दानि जितु सरकार मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार जों खावलायगोन जेलाव थानाय गासैबो लिडार केडारफोरखौ उदांखौ लाबोनांगौ आरो एनडिबिनि जेसेबांनाखि क्ल'जफोर दङ गासैबो क्ल'जफोरखौ जाहाथे थाबैनो मावफुंना होनांगौ। बेखिनिखौ दिनै जोङो नैबे मानगोनां रन्जन दैमारिनि गाबोननि 15 मार्चआव 2024 बे डेटआवहाय जानो गोनां हियारिंनि गेजेरजों हियारिंनि केन्डेल लाइटिं आर'ज गाबनायनि गेजेरजों दिनै जों सरकारनो बेखिनि मेसेजखौ जों हरबाय जाहाथे अननानै गुबुन जाथि दैदेनगिरि नङा गुबुन हारिनि सासे दैदेनगिरि नङा गावनिनो हारि गावनिनो जाथिनि सासे गोबाव सम आखायाव लाना हाथियार नांनाय सासे सेक्रिफाइस खालामनाय दैदेनगिरि बेखौ जुदि बिदा फंबाय गावनि भाइ बागि न'खरनि फेमिलि साननानै प्रमद बर' बिथाङा बा बर'नि दैदेनगिरिफ्रा सरकाराव थानाय दैदेनगिरिफ्रा थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे जों जुदि लाबोनो हायो बेखौनो जों दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोङो दिनै गुरैयै जों खावलायनो थाबाय। जुदि बायसान्स जुदि जोंनि खावलायनायखौ जुदि जोंनि साननाय बायदि जुदि जाफुङाब्ला जों उफाय गैया सम आरो थासारिखौ लानानै जोङो खामानिखौ जों मावनो बाध्यता जागोन। बे खामानि मावनो थांनायाव जाहाथे दानि जुदि सरकारा जोंखौ बिनि थाखाय दाय होआ बेखौ दिनै जोङो स्पष्ट खालामखाबाय आरो उन समावहाय मिजिंथिदों बर' रायजो राजाफ्राबो बर'नि इन्टेलेक्सुयेलफ्राबो बर'नि दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनाबो रन्जन दैमारि सारखौ गहोनांगौनि थाखाय सेन्ट्रेल जेलाव थानाय दैदेनगिरि लिडारफोरखौ गहोनांगौनि थाखाय आरो माखासे केसफोरखौ फ्रि खालामना होनांगौनि थाखाय जाहाथे बयबो सरकारनि सायाव जाहाथे एसेब्लाबो आपिल खालामो बेखिनिखौ आं इउनिटि फराम एक्स एनडिबिनि जानानै दिनै नैबे रन्जन दैमारिनि गाबोन हियारिंनि मोजां रिजाल्ट मोनगोननि गेजेरजों जों मोनसे दिनै केन्डेल लाइट